एनिथिं एमजे गोसोआव ला गुबुननि जिउखौ फरायनायनि सिगां नों गावनि जिउखौनो फरायहोजागोन नोङो मानसिफोरजों मोनफ्रोमबो बाथ्राखौ मोनफ्रोमबो खोथाखौदि ससियेल मिडियायाव होजोबनांगौ बे नङाना रायजोखौ नोंसोरल' जायाखैना गोबां मानसियानो संसार जानानै दङ नोंसिनाव ना थाखा फैसानि आंखाल ना रां माबा जानाय लोंनायनि आंखाल बर'नि गेजेराव मिथिजानाय बयजोंबो सिनायजानाय एनिथिं एमजे ब्रादार नोंसोरो जाम्बा जाम्बि जाबाय नामा ना फाग्ला जाबाय नोंसोरो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनानै लाबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जुदि नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामनायखौ नोंथांनिसिम मिजिंथिनाय थाबाय अब्ला लोगोफोर दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै साननै सानथाम जाबाय बिसोरो ससियेल मिडियायाव गावसिनि पार्सोनेल इस्युखौ सोनाया गोबाङानो जेबो बुङाखै नाथाय आं दिनै बुंनो फैबाय जेन'बा जों गावनि पार्सोनेल इस्युखौ होनायमोनब्ला गाबोन अखानायैनो एनिथिं एमजेआ जोंखौ दामबायमोन बिथांनोथ' कन्टेन्टल' नांगौ गुबुननि जिउआ मा जायो मा जाया बेखौथ' जेबो बुंनो साननोनो हाया बियो गावनि कन्टेन्टल' नांगौ बिथांनो आरो बिथांनि रावफ्रा ओरैबायदि गोदै मेथाइ आरो सिनि मिस्टिनिख्रुइबो गोदैसिन गासैनिबो गोसोखौ बोनो हाग्रा दिनै हाबा जानानै बिसोरो बोसोरनैयानो जाजोबाखै खोमा बेखिनि समावनो इसिबां इस्यु इसिबां दावराव आरो थैजासिम 40-50 बोसोर जालांनांगौबा मा जालांबावगोन क्षमा खालाम रायजो राजा नोंथांमोन आंनि बुंनाया गोरोन्थिफोर जायोब्ला नाथाय आं जेखौ बुंगोन सैथोखौनो बुंगोन गुबुननि जिउखौ गुबुननि माबाखौ आसि थुनो बिराद गोरलै जेब्ला गाव गावनि जिउआव जायो अब्लासो मिथियोना सासेया मेथाइ खननानै गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायो नायदो सासेया टेक्स्ट मेसेज खालामनानै ससियेल मिडियायाव हगारो सानैबो गोरों गोरा जोंलाय माथो जाम्बा मानसि नङा होमबा जों जाम्बा मानसि सानैबो गोरों गोरा बिसोरो सानैबो गोरों गोरा जानानै बेफोरबायदि माब्रै नोंसोरो खम समावनो बेफोरबायदि गावसिनि आरो पार्सोनेल खोथाफोरखौ बोरै ससियेल मिडियायाव होखो लाजिनो सोलोंब्रा लाजिनो सोलों मोनफ्रोमबो बाथ्राखौ मोनफ्रोमबो खोथाखौदि ससियेल मिडियायाव होजोबनांगौ बे नङाना रायजोखौ नोंसोरल' जायाखैना गोबां मानसियानो संसार जानानै दङ नोंसिनाव ना थाखा फैसानि आंखाल ना रां माबा जानाय लोंनायनि आंखाल गासिबो दंजोबो अब्ला बै जायनाखि थाखा फैसाबो गैजाया माब्लाबा मोनजानाय माब्लाबा मोनजायो अब्ला बैसिनि जिउआ नोंसिनिख्रुइबो गाज्रिसिन नंगौ नङा नङा लाजिनो सोलों दा जाम्बाया सोर जाखो नोंसोर जाखो ना बै जेबो अवा रोङै मानसिफ्रा जाम्बा जाखो आंनि नुनायावथ' नोंसोरसो जाम्बा जाम्बि इसिबां इन्टेलिजेन्ट इन्टेलेक्सुयेल मानसिफ्रानो बेफोरबायदिब्ला नोंसोरनि बेफोरबायदि देखायब्ला माथो समाज फोसाबनो नोंसोरलाय मा समाज फोसाबनो आसि थुजागोन नोंसोरो दाबायदियाव सोरखौबा बुंनांगौब्ला एनिथिं एमजे गोसोआव ला गुबुननि जिउखौ फरायनायनि सिगां नों गावनि जिउखौनो फरायहोजागोन नोङो मानसिफोरजों मिथिबाय स्टप खालाम नोंसिनि पार्सोनेल इस्युखौ नोंसिनिसो बरनाम थांगोन सासेया सोरखौबा गाज्रि बुंगोन हिन्जावखौ सोरबायाबा हौवाखौ गाज्रि बुंगोन अब्ला नोंसोर बे गाज्रि कमेन्टखौ नायबाय थानोसै नोंसोरो दा आंखौ बुंगोन जोंनि पार्सोनेल प्रब्लेमाव मानो हाबफैदों मानो हाबा मानो ससियेल मिडियायाव हगारदों दा हगारना होमब्ला जोंबो ससियेल माबा हाबा नोंसिनि पार्सोनेल इस्युआव हाबजानो बादोंब्ला नोंसोर सानैजों सलिउसन खालाम गोरोन्थिया संसार जानायाव जाया नङा बयनावबो जायो खस्थ'आ जाया नङा जायो संसाराव हाबबाय जेब्ला माबा मोनसेनि दावराव दावसि जाया नङा जायो सहायनांगौ बेखौसो संसार बुङो माखौथो हाखौनो बा होनना बुङो संसाराव हाबदोंब्ला सोरबा मोजां गाज्रि बुंनाय थाखागोन फिसायजों सैसै खालामजानायबो थागोन हिन्जावजों नासयजानायबो थागोन हौवाफ्रा सोरबा बिहामजोआ बिखुनजोजों नासयजागोन सोरबा बिहामजोआ बिखुनजोखौ नासयगोन बे कम्पालसारि दिस इज द गेम अफ द लाइफ पार्ट मिथिबाय बेयो मोनसे जिउनि पार्टसो
बेखौनो सौसिनो हायाबा आरो माथो 50 बोसोर रायजो जालांबावनो। अब्ला रायजोफोर भिडिअआ गोलाव जाबाय, जुदि आंनि बुंनायफ्रा गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय। नोंथांमोना बन्द' खालाम बेफोरबायदिखौ दालाबो। गोजोनथोंसै।